लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन गोदान भिडिअ बयखौबो आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आं दिनै माव थाङो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आं सिमलाखैजा थांनो नागिरदों न'आव ओमफ्राय मा लायनो थांनो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै sana दैयानो गैया बे जोंनिया बुंनो बारा मोनबाय आरोना नै बाजार Pawasok moonbay ada nih. So na lang tinik mais gitu. Kabun na pinik ma.
बारि सब मोनबाय आरोना नै सिमला मोनफैबाय आरो जों मोनसिगोनानो नङा बेयो पुलिस थाना आरोना सिमलानि फरायदोंमोन आरोना जों नै मोनफैबाय आरोना जों न'आव न'आव हाबबाय रावबोआनो गैया खोमायसा मोजां मोसाखाग्रा बायदि साफाखा गथ'खौबो मोजांथार नुदों फैबायानो मिथिया फैबायानो बेबो फुलि दं गिदिर गिदिर आरामथार बेखौ खानाखय ना न'आव लाखिजोबदों आदार जाग्रा बिदि खालामना दं गिदिरथार जाबायस खेबसे लांनाया हा ओइले माथ' थांफैसै आरोना जों लोगोफोर न'आव दा जानाय माजो पता खोनायनानै रखमनो लोगोफोर आं न'आव मानो थांब्रबनो गोनां जादोंमोन बेनो जाबाय आं अमा फिसा लायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो लाबोबाय दा ओमफ्राय सिगां लादोंमोन आरोना ओमफ्राय दाखालि बावै थैदों थैनायनिफ्राय दा आरो मासे गोदान लाफिनबाय आरोना
जों भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै ना बाबु बाय बाय Bye-bye. बाय बाय दोनथ'बाय होनबा बेखिनियावनो लोगोफोर भिडिअखौ बाय